हेलौ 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 फैद' लोगोफोर रायलायनोसैलाय दसे बिजि जोबथार नामा बयबो नार्जारि ब्रह्म हेलौ हेलौ गाइस फैद'लाय रायलायनोसैलाय जोंहा दसे आगैमोन आदामोन फोरमाय नार्जारि हाय आब' हेलौ हेलौ आगै मोगथां ब्रह्म गुड इभिनिं आब' गुड इभिनिं जिन' ब्रह्म हेलौ आब' हाय मा ओंख्रि जाखो आब' फोरमाय नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' जोंना फोरला आरो नासो गानजा फाग्ला बड' ब्लक एलावग्रा फैयाखै नामा आहा जोंमा एलावग्रा फैयाखै दिनै नुथ'वाखै फुरनाय ब्रह्मआ आइ मावजि मा मेकरि थांगौबाय नै एन.एस. दैमारि ब्लग हाय आब' आंना दासो आब' दे आंबो दासो फैखादों लाइभआव गोबाव जाखायाखै निजोम पि चेनेल हेलौ माबोरै दं आङो एसे मोजां एसे गाज्रि बांद्राय मोजांबो नङा खबरा एसे लोमजादबबाय थादों नालाय ओंखायनो बारा मोजांबो नङा जिन' ब्रह्म जोंनाव फैनो गोसो गैला नामा नोंसोर बहा जेन' ब्रह्म नोंसिनि जायगायालाय बहा अ गोसोआव फैबाय दे मालाबा थांगोन जिन' ब्रह्म सानसुमा बरगयारि ब्लग हेल' आबै सना थैबाय दानाबा आबैसो जाबाय इउपि स्टेटास गुड नाइट एन.एस. दैमारि ब्लग बोरै दं आब' दङ बिदिनो एसे मोजां एसे गाज्रि बांद्राय मोजांबो नङा नोंहालाय बोरै दं देरहा बसुमतारी मा खबर बाजै खबरानो बारा मोजां नङाहाय आंना ओरैनोबा एसे बेमार जादबगासिनो जानो हाया लोंनो हाया गगा मोनगासिनो आंहा बड' मेकार एन.एस. दैमारि ब्लग मोजाङानो दं आब' दे जिन' ब्रह्म नों आंखौ थारमाने गोसोआव गैला आरोना माने जिन' ब्रह्मआ आगै दा क'क्राझारनि गोसोआव फैबाय थांगोन र' नोंसिनाव मालाबा क'क्राझारनि दा फोरमाय नार्जारि नोंसिना मा गामि आब' जोंना उदालगुरि ओमफ्राय उदालगुरि खाजियामाथि गामिया एन.एस. दैमारि ब्लग मा बेमार जादों आब' गगा मोनदों ओमफ्राय गारमाया गुजुनाय जागासिनो सिथर जादों ओंखामबो जानो हाया सायो गारमाया बिदि जादों आरो ओमफ्राय दा ओंखामबो जानो हायाखै सप्तासेसो जाबाय हामगुलायबाय आं एसे एन.एस. दैमारि ब्लग मुलि जा आब' मुलिखौथ' जागासिनो नाथाय खाथिनोसो नागिराखै दाबो देरहा फंबाय गारमा सानाया हामबाय नामा हामाखै एसेल' दासो एसे सागाहांदों गाइस नैबे देरहा फंबाइनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदे बेयो आंनि बिबोनां आरोना देरहा फंबाइनि चेनेलाव थांनानै अननानै नोंसोरबो साबसक्राइब खालामनानै होदो दे
बेबो नोंसोरखौ खालामफिनगोन नोंसोर हरोबा आरो कमेन्टबो हरनांगोन आरो। सान्थि गयारि मा खबर आब'? आयै आगै सना दिनैसो खबरा बिदिनो गेजेरावनो दं आगै नोंहालाय? मोजाङै दंना? सान्थि गयारि आगै आगै सना बड' मेकार दे बयबो सापर्ट खालामलायदो बर'जों बर' औ बयबो सापर्ट खालामलायदो जों गावजों गाव बयबो साबसक्राइबखौ लालाय लायनांगौ होमबासो जोंनाबो साबसक्राइबारा बारायगोन नालाय। देरहाफुंबाय ए आ जिना ब्रह्म आं क'क्राझारनिनो ए होमबालाय नों आंखौ लेंहरदों दा नोंसिनाव थांगोन र' मालाबा नोंगुमैखौ लानानै थांगोन। क'क्राझारावथ' थांखानांगोन खेबसेबाबो। एन एस दैमारि ब्लक आब'खौ लोगो हमहैनांगोन र'। बहानि आगै नोङो एन एस दैमारि? फैनो हागोन दे लोगो हमोबा। बड' मेकार खालामबाय आं। दे दे खालामनानै हो। सान्थि गयारि मोजाङानो आब' दे थिगानो बिदिनो मोजाङै थाबाय थाथों आगैया। फंबाय औवारि मा ओंख्रि आब'? ओंख्रिया माबा फोरलाजों नाजोंसो ओमफ्राय जाथ'वाखै आरो ओंख्रि मोनखांनानै जिरायनानै दंथ'यो। गानजा फाग्ला बड' आब' आंनिखौबो साबसक्राइब खालाम फ्रम बेंगालरनिफ्राय दे दे नोंनालाय माथो खालामखानायसो आंनाव साबसक्राइबार दंखायो माथो नोंना आं खालामखानायसो नोंनिखौ नोंनि माबा भिडिअ'फोरखौबो नायोथ' आङो साबसक्राइब दंखायो आंना नोंनिया आं नोंखौ सिनायखाबाय देग देग नुखाबाय आं गानजा फाग्ला बड' ब्लगनिफ्राय आंनाव कमेन्ट फैबाय थाखायोना सिनायखायो आङो कमेन्टफोरखौबो नायजोबखायोना। दिङा ब्लगस रबि ब्रह्म स्टेटास आब' मा आगै मा जाखो मा आब'ल' होननानै थाखो बिरखां ब्रह्म बहानि नों मादै? आङो बिरखां ब्रह्म नोंलाय जों गामिनिसो आं सिनायखाबाय जाफ्ला हरलायबावो बहानि होनफ्लालायबावो मोनथिखादों आं नोंखौ मादै होननायावनो। एन एस दैमारि ब्लक उदालगुरि माजबाटनि ए होमबानो खाथिनिसो माथो बारा गोजान नङा माजबाटनिबा। देरहाफुंबाय आंबो जाहैगोन दाहाय ओंख्रिखौ जाफैदो मोनखाजोब्बाय संखाजोब्बाय। एस इउ बर' हाय आब' मा खबर? खबरा गेजेरावनो दंथ'योहाय बर्थमान थैथ'वाखै सोमखोर बसुमतारी ओंखाम जाखांबायानो नामा बाजै? जाथ'वाखै मोननानै एसे गुसु जाहोग्रोदों माने गरम दिन नालाय गुदुं गुदुं जाबाथाय गरम मोनखांसिनथारो नालाय ओंखायनो दायो एसे गुसु जाग्रोथों होननानै थाथ'नाय जादों आरो। फ्रिदिप बर' मा ओंख्रै जाखो ब्रा आब'? जोंना फोरला नासो ओमफ्राय ओंखामखौनो जाथ'वाखै। बिरखां ब्रह्म बाजै सोदां गैला सेस कारेन्ट थांबाय खोमसि जाबाय दा मा जाबावनांगौ दे थाब फैयाबा खोमसि सिसो नुसिगोन आंखौ। जलेन बर' परके हाय आब' हाय हेलौ सान्थि बसुमतारी लाभ इउ बिब' सान्थि बसुमतारिया दिनैसो फैदों माथो आगैया रागा गरायनि दा बड' मेकार दे सोर सोर सापर्ट खालामाखै खालामलायदो प्लिज दे बयबो सापर्ट खालाम बड' मेकारनाबो चेनेल दं ने बेनिखौबो सापर्ट खालामबानो जाबाय। देरहाफुंबाय कारेन्ट थांबाय बाजै औ थांबाय नोंसिनिथिंबो थांबाय दा खाथिखाना नोंसिनि न' खाथि कारेन्ट थांबाय खोमसि जाजोब्बाय गैला सोमखे सोमखासो नुला जोबसिगोन दानाबा मा जाबावनांगौ दे दाबो फैया कारेन्टआ सोर माबार फै कारेन्ट खोमसि नुजोब्बाय नै आंखौ। रबि ब्रह्म स्टेटास मा खबर आब' नोंना? खबरानो बारा मोजां नङा सायावल' हेपि जानानै दंथ'यो बेमार फिसा जागासिनो आंनाव लोमजालागासिनो। केबि बड' हाय आब' हेलौ
आरबि बड' गेमार लाभ इउ आब' फ्रम सनितपुर लाभ इउ टु देरहाफुंबाय गैला थांबाय जोंनाबो औ एखेखासोबा नोंस्रानि कारेन्टजों जोंहानि कारेन्टजों नोंसिनि थांबानो जोंनि थांखायो ने देरहाफुंबाय नै देरहाफुंबायखौ नायनानै लाखादो गाइस बिनिखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जेनेरेल क्रिस्टियान बाजैया बहानि आङो उदालगुरिनिसो सोमखोर बसुमतारी सोमखोर आंखौ सिनायाखै बाजै सोमखोर बेबा सोर सासे सोमखोराथ' बिराद बुरजा थायो अ गरायसरनि दा सिनायदों गरायसरनिबा केबि बड' हाय आब' हेलौ जेबि अफिसियेल ब्लग हाय आब' हेलौ एन एस दैमारि ब्लग दंखायो खालामखाबाय आब' दे खालामलायनांगौ जों बयजोंबो गावजों गाव आरबि बड' गेमार बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा आब' ने बर'जों बर' सापर्ट खालामलायाबा जोंखौलाय गुबुन हारियालाय बहा सापर्ट खालामलाबायनो ना भिडिअफोरखौ भिडिअ होबाय था नोंसोरबो जेबि अफिसियेल ब्लग लाभ फ्रम कार्बि आंलं लाभ इउ टु दे बिदिनो आंनि चेनेलाव फैबाय थाबानो जाबाय जसना ब्रह्म हाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रि जाथ'वाखै आगै माने मा होनगोनलाय औ फोरला ओमफ्राय नामोन आरो ओमफ्राय ओंखाम जाथ'नाय जायाखै रबि ब्रह्म स्टेटास मा बेमार फिसा जादों आब'आलाय गारमा सागासिनो आंनाव गारमा गगा मोननो नागिरदों सोमखोर बसुमतारी सिनायबाय देरहाफुंबाय औ एखेखासो होनबाबो नोंसोर गामिना बेरेला मालाबा जना थायो औहाय बिराद दिस्टार्ब बे बेरेला जनानै थानानै कारेन्टआ थांबाय थायो नालाय जारलासो ने बुब्लि बसुमतारी ब्लग्स मा खालामदों आब' दङ नै नोंसोरजोंनो लाइभआव दसे फैनो होननानै फैलाबायबाय आं जेबो खालामथ'वाखै आरबि बड' गेमार राइट आब' राइट खोमसि खोमलावसो जाबायहाय कारेन्टबो गैया माबो गैया खोमसिसि नुदों ने आंखौ केबि बड' आंनि चेनेलखौबो एसे सापर्ट खालामदो प्लिज नै लोगोफोर आगैमोन केबि बड'नि चेनेलखौबो थांनानै साबसक्राइब खालामनानै होदो बिथाङाबो इउटुब चेनेल दङ जाहैदों खालामनानै होलायलायबानो जाबाय बयबो गावजों गाव एन एस दैमारि ब्लग आंनि सानायाबो मोजांथारलै आब' माबायदि नोंनालाय बड' मेकार चेनेल दं आब' नैबे बड' मेकारनिखौबो साबसक्राइब खालामबानो जाबाय बड' मेकाराबो साबसक्राइब नांगौ जादों बेनाबो चेनेल दङ जाहैदों आगैना दे बयबो साबसक्राइब खालामनानै होदो नैबे बड' मेकारनिखौबो आरो भिडिअखौ थाब थाब सोबाय थानांगौ नोंसोरो भिडिअखौ थाब थाब सोबाय थाबानो जाबाय साबसक्राइब खालामबा कमेन्ट होलाय एस इउ बर' आब' आंनि चेनेलखौ मोसौ दामब्रा खारदावनाय बायदि सौसिजोबनो खिथादोब्रा एस इउ बर'खौबो बयबो थुनानै होदो साबसक्राइबाव थांनानै बिनि चेनेलाव कमेन्ट होलायलायबानो जाबाय आरो साबसक्राइब खालामबा होमबाना सिनायलायगोन कमेन्ट होलायलायबासो एस इउ बर'नि चेनेलावबो थांनानै साबसक्राइब खालामलायदो पिएम स्टेटास हेलौ ओमफ्राय माब्रै खबर सबर दङ बिदिनो खबरफ्रा पिएम स्टेटास दंसाबो गेजेरावनो रबि ब्रह्म स्टेटास बेसो खबर गाज्रि आब' खबर गाज्रियानो बेसो दासिमबो मोजां मोनाखै आंबा सनालि ब्रह्म मदियालाय मा खालामदों बाजै मदिया दङ नै आंनि खाथियावनो दङ मा खालामदों सनालि सुमि रामसियारि हाय आब' हेलौ
एनएस दैमारि ब्लग आंनि नङालै आब' नोंनि सानायासो मोजांथार होनदों आब'। सानाया बिदिनोसै। केबि बड' ओंखाम जाबाय नामा आब'? जाथ'वाखै आगै जाथ'वाखै दाहाय जागोन र'। ओंख्रिया गुसु जाग्रोथों एसे गरम दिनबो नालाय गुदुंद्रायबो जानो हाया। मेंगुलायबाय आं कमेन्ट फराय आयु दसे हां लाथ'नोसै नामा? देरहाफुंबाय आदाया पाबजि गेलेयाखै नामा बाजै? पाबजि गेलेया जायो बेखौ जि बुनो लुबैखायोना आं पाबजि गेलेनायनि खालि पाबजिल' गेलेयो बादा होबाबो मानिया आंना हासबेन्डआ बिराद फाग्लाखा। मा मोजां मोनो थाव सुथाव गावलाबाय थायो पाबजि गेलेनानै मा इन्टारेस्ट मोनो हो? प्रेमजित हेलौ मा खबर? ओहै कारेन्ट फैबाय इहे इहे प्रेमजित हाय मा खबर? हेलौ खबराथ' बिदिनोसै नोंनो मिथिखागौ माथो आंनि खबरखौ आगै। एन एस दैमारि ब्लक साननायसो आब' ए सानायसो होनगासिनो आं बेखौनो साननायसो नों एखे जादों नामा साननायफ्रा? एस इउ बर' ओमफ्राय आब' नोंखौ नोंनि गुमैया अनगोन ना अनाब्रा आब'? अननायालाय बिराद अनो आंखौ। आंबो अनजाथाव खामानि मावो नालाय जि अनखायो। ओमफ्राय आंसो पाबजि गेम गेलेबाय थानायनि थाखायनो रागा जोंनो ओंखारो आरो सम सम। केबि बड' जि एम बड' दासो फैदों लाइभआव बाब मानो दहायनो फैयाखै नोंलाय? दे जेबो नङा दासो नुसनदों ने? एन एस दैमारि ब्लग लादो आब'। माखौ लानो? पि एम स्टेटास 5K साबसक्राइबार जायोबा आंबो पेज रेबेल खालामगोन दे थाबैनो 5K जाथारथोंसै आगैना। आर बि बड' गेमार मानो मिनिखो दे आंखौ? देरहाफुंबाय कारेन्ट फैबाय बाजै। औ कारेन्ट फैनायखाय स्रां जागुलायबाय आंनावबो। एन एस दैमारि ब्लग बरियालै आब' गावनो। पाबजिखौ होनदों गावनो। पाबजिखौ गावनो? नोंबो माबा पाबजि गेलेग्रासो नामा? मा मोजां मोनो मा दं बे पाबजियावलाय इन्ट्रेस्ट गैथ्रा आं बायोहाय बिदि पाबजिखौ। गानजा फाग्ला बड' ब्लग आब'आबो पाबजि फाग्ला। थोदस आं पाबजिनि एगेन्स्टसो आङो। पाबजि नोङो फाग्लासो बा नोंबो पाबजि गेलेग्रासो दानाबा सेस गासिबो पाबजि गेलेग्रासो जाजोब्बाय रागा जोंनाया। रायजा हरगोनलै पाबजि गेलेग्राखौ रायजाला एसे। रिंकु रामसियारि हाय आब'। हेलौ केबि बड' जोंनिथिंजाय मा मोनलाय जोंनिथिंबो गैया कारेन्टआ। मा जाखो बेबा कारेन्टआबा? प्रेमजित जोंनाव सिगां जोंदों माथो लाइना। लाइफआव नोंसिना एसे लेट बेलेगदां थायो। एसे। जि एम बड' दे अनलायबाय था अनलायनायालाय बिराद अनलायो ओमफ्राय बे गेमानो बिराद गेमखौनो बिराद दिस्टार्ब मोनखायो आं गेम गेलेबाय थायोना बेयो। केबि बड' आब' नों मा गामिनि? आङो उदालगुरि खाजियामाथिनि आङो। खोनाफेरदों ना फेराखै? आर बि बड' गेमार पाबजि गेलेनायखौसो आब'। एहे बड' मेकार आं बयनिखौबो फुल सापर्ट कमेन्ट मोनबानो बेक खालामफिनगोन आं। दे एन एस दैमारि ब्लग आब'। सुमि रामसियारि मा खबर आब'? दं आगै गेजेरावनो बाराद्राय मोजांबो नङा गाज्रिद्रायबो नङा दंसाबो। नमि ब्रह्म फैबाय नै आगैया फैलायबाय। हाय आब' हेलौ ओंखाम जाबाय नमि आगै? बुब्लि बसुमतारी ब्लग्स आब' आंनिखौ मा बेलाय गालांबाय आब' आंनि कमेन्टखौ। आं नुसनासैनदां बोरैबा थांफ्लांबाय दे। दुखु दा मोनसै नै दायो आं नेक्स्टआव नायबाय र'। नायस्लाबनो हायाखै आं दहाय ओंखायनो नै दासो नुसनबाय आं। फ्रम बड'लेण्ड रिजन
हेलो आबुल्ला फ्रम अमा बाजार मा बिलाय बरपेटा रड दे थेंक इउ फैनायनि थाखाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ होबाय दै बुब्लि बसुमतारी एन्ड ब्लग्स मा ओंख्रि जाखो आब' फोरला ना ओमफ्राय जेबो गैथ'वा प्रेमजित मा ओंख्रि जाखो दे दिदि फोरलाना फ्रम बड'लेण्ड रिजन आब'ला फ्रम अमा बाजार बरपेटा रड अ आगैया बरपेटानि आरो ने दे थेंक इउ दै थेंक इउ आरो नेक्स्टआव बिदि कमेन्ट हरबावगोन होननानै आं आसा खालामबाय केबि बड' खोनायाखैलै आब' माखौ खोनायाखै आं रायलायनायखौ एसे गोसासिन रायलायलायबाय आं खोनायाखै होननायखाय केबि बड' दे आब' गुड नाइट बाय दे दानो उन्दुनोसै नामा दे गुड नाइट दे निहिर ब्रह्म हाय आब' सना हेलौ आगै मा खबर निहिर ब्रह्म दासान्दि फैथ्र'थाराखैमोन माथो नोंलाय दिनैसो नुजाफैबाय निहिर ब्रह्मआ प्रेमजित फोरलाना आयु बिदि माने फोरलाना नालाय खिथाबाय आरो बारे गोथावखाय बड' कार्टुन अफिसियेल हेलौ हाय हेलौ रिंकु रामसियारि आब' अखा हायाखै नामा नोंसिनिथिं दिनै सानसे हादों फिसानो फ्रि हाबाय थादों आरो ओमफ्राय बेलासियावसो हायासै नोंसिनिथिं हादों नामा दन' रामसियारि नाइस थेंक इउ आइदै रोमायलायबाय आं रायलाय नै सोरबा फाख्रा फैलायबाय आंजों आख्रा ब्रह्म नोंनि मिनिनायखौ मोजां नुथारो थेंक इउ रिंकु रामसियारि ओं जोंथिंबो हादों आब' दिनै नोंसिनिथिं मा गामि आगै मा जायगा जेबि अफिसियेल ब्लगस जोंनिथिंबो हागासिनो आब' अखाया जोंनिथिं दायो हाथ'थाराखै हाथरखिसो नुजाबावबाय हाथ'नाय नंलादां दहाय सानावनो हागासिनोमोन दायो बन्द' अखा हानाया जेबि अफिसियेल ब्लगस जोंनिथिंबो हागासिनो बेखौ नायखांखाबाय आं दानि नायफ्लांबावदों राजा खाख्लारि एसे मिनि बावलाय आब' मोजां नुदोंमोन मिनिला एसे ओरैनोबा आंना गुस्थियावबो सिथर बेरदों मिनिबाथाय एसे सानो नागिरो गगा मोनदों नालाय बिराद जारला जानानै दं आंहा बाराद्राय मिनिनोबो हाया आरो मिनिनो ओंखारबाबो रिंकु रामसियारि सालबारि होमबालाय क'क्राझार सालबारि ने दन' रामसियारि ओंखाम जाखांबाय नामा जाथ'वाखै मोनखांनानै दसे जिरायथ'दों आरो ना लाइभआव फैग्रोनोसै दा जानोसै होननानै अल स्टेटास हेलौ हाय रिंकु रामसियारि जोंनाव हागासिनो दं दाबो आब' गैया जोंथिं अखायानो नोंसिनिथिं हादोंबाबो नमि ब्रह्म लेट जाबाय आंहा आब' दे जेबो नङा दे बयहाबो बिजि थायो नालाय जेबो नङा दे लेट जाबाबो रिंकु रामसियारि जेबि अफिसियेल ब्लगस बेड नाइट आब' मानो बेड नाइट जाखो नोंनि थाखाय दिनैनि हरा गाज्रिसो नामा आगै निकि ब्लग आब' मा खालामदों दङ नै नोंसोरजोंनो लाइभआव दसे फैनो होननानै फैनाय जादों आगै गलाय गथाया हनै दासो जोंना केबि बड' जोंनिथिंबो हादों अखाया दाबो हागासिनो नामा नोंसिनिथिं बुब्लि बोरो थांबोथारबायसो माथो आं नायस्लाबनो हायासै
बुब्लि बसुमतारी ब्लग्स सेरफांगुरि सेरफांगुरिनि ने प्रेमजित मिनिहां जाथारदों सोर आं मिनिनोनो नागिराखै जेबि अफिसियेल ब्लग्स अखा हानायनि थाखाय बेड नाइट आब' दिनै अह' अखानि थाखायसो बिदिब्ला आंलाय सानदों नोंखौ बेलेग टेनसनाव दङ निक्कि ब्लग आब' नोंना मा गामि आंनि गामिया उदालगुरि खाजियामाथि आरो आङो खाजियामाथि होननायनि उदालगुरिनि ओमफ्राय खाजियामाथि गामिया जायगाया बड' मेकार आब'आ नायदोना नायाखै मानसिफ्रा लाइभआवल' फैदों लाइकखौनो होआखै आंल' होदों जेबो नङा दे गावनि गोसो लाइक होदों थांबाय माथो 24 लाइक होदों दे रमेन ब्रह्म गुड नाइट सिस्टार आंहा दासो मानि टपिक्स लाबोना दे केबि बड' हादों दे उदांसार ब्रह्म मा ओंख्रि जाखो फोरला ओमफ्राय नासो जोंना ओंख्रिया राजा खाख्लारि आब'आ बहानि आङो उदालगुरिनिनो आङो रिंकु रामसियारि आब' गुमैखो देखायनाय आब' नायनि खेबसे आब' गुमैखौ नायनो र' आं मालाबा देखायगोन दे दिनै देखायथ'ला आङो गेम गेलेगासिनोहाय बियो बिराद नुजाथ'नाय नङा बियो खालि पाबजिल' गेलेयो दाबायदियाव मोनायावबाथाय पाबजि गेलेबाय थायो बियो सानाव सानसे थानानै निहिर ब्रह्म हाय आब' मा खबरा गेजेरावनो आगै बारा मोजांबो नङा बारा गाज्रिद्रायबो नङा गेजेरावनो दंसाबो इसोरनि अननायाव प्रेमजित आं होदोंथ' लाइक दे थेंकिउ लाइक होनायनि थाखाय बयबो आरो आंनि लाइफआव जाय फैदों थेंकिउ बिराद गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट फैनायाव आरो फैबावगोन होननानै आं नोंसोरखौ आसा खालामबाय आंनि भिडिअखौ माबायदि मोनो आगैमोन खिथाहरदो दे आंनि भिडिअआ माबायदि जायो माने जेबो कन्टेन्टखौनो मोना आङो ओंखायनो मा होनो लेट जायो आरो आंनि माबानाया सम साननैजों सानथामजोंसो होनाय जायो आरो आं ब्लगखौ कन्टेन्टखौनो मोना आङो मा भिडिअ लाबोनो जायो आरो केबि बड' आंबो होदो आब' लाइकखौ दे थेंकिउ एनिएस इदिट्स जाखांबाय नामा जाथ'वाखै दंथ'यो बिदिनो रमेन ब्रह्म आंहा दासो नै दे जेबो नङा दे माने बयबो बिजियाव थायो नालाय सोलाबलायलाङाना थाब फैनो रिंकु रामसियारि बड' नायसोरां आब'आ आंनि भिडिअखौ नायथारा माथो बड' नायसोरां नायो नायनाया कमेन्टसो हरनाय जायाखै आरो प्रेमजित टाटा बाय बाय हाब दानो उन्दुनो ओंखारबाय नामा आगैया टाटा बाय बाय होनबाय माथो बुद्धदेब स्टेटास गुड नाइट आब' मा ओंख्रिमोन गुड नाइट आगै जोंना ओंख्रिया फोरला ओमफ्राय ना ओमफ्राय गैला राजा खाख्लारि माखौ फोरला होनो आब' बहल बे बेजे दुगैनायाव फुवा होनबा जोङो बेखौ फोरला होनो बहल होनबा मिथिगोन दा जोंना बेखौ फोरलासो होनो आरो जोंथिंजायना निक्कि ब्लग फोरला माने बहल नामा बहला बे दुगैनायफ्रावबो बेजेखौ फुवा होनबा जोङो मालाबा मोदोमफोर फुग्राया आरबि बड' अफिसियेल बोरो नायस्लाबनो हायासै अबाव थांखो हाय आब' मा खबर हेलौ आगै हेलौ खबरफ्रा बिदिनो दंसाबो इसोरनि अननायाव गेजेरावनो बाराद्राय मोजांबो होनजाया खबरखौबो दासान्दि SM ब्लग्स आब' मा खबरा बिदिनो गेजेरावनो दं खबरा
केबि बड' बरिया जायो आब' नंगौना आगै थेंक इउ दे थेंक इउ। अमृत ब्लग्स मा खबर आब'? दङ आगै गेजेरावनो खबरफ्रा। बड' नायसोरां ए बिदिनो सापर्ट खालाम आब'। आंबो नोंनिखौ नटिफिकेसनाव फैबानो नायखायो दे थेंक इउ दे। रिंकु रामसियारि ए आं दिनैसो मिथिबाय आब' इखौसो फोरला होनो नामा आब'? बे फोरलायालाय बै बहला जों मोदोम फुयोना बेखौ रानबा बेजेखौ दुगैबा बेखौनो होनो जोंना फोरला आरो। NES इदिटस आंखौ सिनायाखै नामा? आं सिनायाखै सोर जाखोथाय सिनायासै आङो दे खिथाना लादो सोरमोन। जोंनि लकेल जागोन ने जोंनि खाथिनिसोफोर जागोन खोमा आंखौ सिनायखानाय। आरबि बड' अफिसियेल अखा हायाखै नामा? अखाया हादोंमोन दहायो ओमफ्राय बेलासियावनो हागादों आरो। मा नोंसिनिथिं बुरजा हाथारदोंदां ने? केबि बड' गुड नाइट आब'। गुड नाइट आगै सेम टु इउ। बाय बाय दे थांसै नामा आब' माबा आगै आंहासो आब' होनफ्लांबावो फाग्लिसो आंबो। केबि बड'आ थांसिगोन नामा बाय होनबाय माथो। NES इदिटस आं सिनायासै NES इदिटसखौ सिनायो नामा होननानै सोंदोंमोन बिथाङा। फुजा नार्जारि मा खबर फ्रेन्ड? खबरा बिदिनो गेजेरावनो दङ लोगो। बाराद्राय मोजांबो नङा खबरफ्रा एसे लोमजालुबाय थादों।